साइड गाड़ी इधर पार्किंग करना पड़ेगा पार्किंग मे시 부분 나가려면 그래 뭐지? टेस्ट टेस्टी बे भुटाननि गाजर जानो नागिरदों आरोना नै जाद' 쭈빠 글래스나 비추는 그래래 두고서 글래스나 비타야 ये कितना है नै चिकन नहीं ये बामला होदल है फांटा जूस जाके उधर इधर लेके उधर हाँ गिलमपुर थोड़ा घूमना है उधर हेलो फ्रेंड्स दिनै जों थांनो नागिरदों गाइसमोन दे खोन्थाहरद' Bhutan first time दिनै भुटान एकदमबारे जों साथामबो फार्स्ट टाइम आबौआलाय होनदों आबौआ जाबायलै खमब्रै खमबासो खानांगौब्रा खिन्थु जों बिदि बेरायथाराखै बिदिनो जानो फिसिनो जानो थाङो जों फालखा नङाबा बेलायनो ओरैनो दोनथ'बाय हनै दानांबाय टुइन गेट मोनबाय गेटआव मोनफैबाय नै गेटआव मा इधर नोटुन माबासो होय खज फाइनालि भुटान सफैबाय लोगोफोर एन्ट्रि जाबाय आरोना न'खौ नायदो आरोना नोंथांमोना भुटाननिखौ माबायदि साइज माथो सब 500 रोल है इधर एबार हाजो गोजौआव हाबबाय जों लोगोफोर हाजो लामा बियो हाजो न'आव हाजो सिङाव न'फोर थाखोब्रा हनै एफा गोजौ गोजौ मोनसे खेबावसिन गोलाव खेब बाहाय मोनसे थाथ'नानै ओरै हाजोखौ वा डेन्जार माबा स्टार्टिं सा दै मिनि वाटार इधर वाला लाइन में जाना 이태 더 좋다. इधर जने है पर लाइन लाइन फाइनली सफैबाय भुटान गेट फोन और गला आदा जाबाय हमारा कर्नाटक नै थांफिनबाय गाइस मान जाके उधर इधर लेके उधर हाँ गिलमपुर थोड़ा घूमना है उधर घूम के उधर जाएंगे उधर कुछ खाएंगे
साइड गाड़ी इधर पार्किंग करना पड़ेगा पार्किंग मम' जानोसै आरोना नै भुटाननि हटेलाव मेसिबोबाय थाखादों आङो माबायदि टेस्ट टेस्टि नै जोंना तारा माबा भुटाननि माबा माबि लादों 100 रुपिस किलो टोमेटो 50 रुपीस आयु आलू 30 खाएगा भुटाननि मम' जाखांबाय एबार आं नुडल्स जानोसै आरोना थुब्बा जागोन आरोना भुटाननि बे भुटाननि गाजर जानो नागिरदों आरोना नै जाद' नै देलायनानै नानिखौ जेनिफार बायदिसो नुबाय गावनांनो नंगौ दे थुब्बा Gelasnya bikin ngerali. Tuh terus gelasnya. Mau beda? जोंना बुट थादेरबावोसो Gelasnya buat Masih jangan. Dia mana yang dipedas nong? Ada sama bang nama man itu. Jadi bang senang mana? Bambu ko lang na utan. Patha हो ना वाला फाइनली ये है भूटान का मार्केट गेलेम्पुंग का मार्केट कितना है दिखाती हूँ वाह वाह वो लेंगे देखते हैं वाह यह है भूटान का मार्केट देखो अलग सिस्टम का है इधर का सब्जी वगैरह वगैरह मिलता है इधर बाजार है ये है गेलेम्पुंग भूटान मार्केट 180 किलो बीन्स 35 भूटान अच्छा है वाह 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 ये कितना कितना 100 100 बामलु सिब्रुआ 100 थाखा केजि आरोखि पानीपुरी जानोसै नै जोंहा गेट मोनफैबाय आरोना हनै गेटआ नै चिकेन ओमफ्राय नै लोगोफोरजों थांफिनबाय आरोना न'आव ओमफ्राय भुटानाव थांना फैखांबाय माबायदि नुबायबो फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय नानिखौबो हस्टेलाव दोनलांफिननांगौ नालाय ओंखायनो बेखौ दोनलांफिनसै आरोना जोंजों नुला नोंथांमोना मानो होनबा बेना स्कुला जाफिनबाय ओमफ्राय दुर्गा फुजानि थाखायल'मोन बेना सुटिया ओमफ्राय नै बाबाया मा मा लादोंमोन बेखौ दा बर' रगाव नुगोन आरोना ब्लगखौ ओमफ्राय जों भुटाननि सिङाव थांथार मोनाखै आरोना खालि ब्रिजावल' थांमोनदों ओंखायनो जा दुखु मोनबायबो जोङो सिङाव हाबनो मोनैनि ओमफ्राय ससेखौ नायनानै फैलाबायबाय आरोना स' भुटानखौ नायखांबाय आरोना माबायदि जोङो स' जा मोजांबो हाजो हाजो साइसथार सिनारिफ्रा स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय गाइस